तामुलपुर समस्तिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। 43 नं तामुलपुर समस्तिनिफ्राय थांनाय समाव आङो इउपिएससि एग्जामनि थाखाय एपिएससि एग्जामनि थाखाय साबा फरायसाफोरखौ कचिं होदोंमोन, जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि समस्तिनिफ्राय फरायसाफ्रा गावखौनो अफिसार हिसाबै दाफुंलांनो हायो। नाथाय नैबे बोसोरनिफ्राय आं एसे आलादायै सिन्था खालामदों, जाहाथे जोंनि तामुलपुर समस्तिनि फरायसाफ्रा एमबिबिएस आव एडमिसन मोननो हायो, क्वालिफाइ जानो हायो। बेनि थाखायनो क्वालिफाइ जानो थाखाय फ्रि निट कचिंनि थाखाय आं बेबस्था खालामनो नागिरदों, जेराव साबा फरायसाफोर तामुलपुर समस्तिनि साबा फरायसाफोरखौ बे कचिंनि थाखाय जों सायख'गोन। दा बे सायख'नायनि राहाया जोंहा मोनसे नाम्बार थागोन। बे नाम्बाराव जोंनि फरायसाफ्रा वाट्सएपाव हाइ बा हेल' होननानै जेब्ला लिरनानै हरगोन, लिरना हरनायनि उनाव बे साफ्रोमबो फरायसानि वाट्सएपाव मोनसे रेजिस्ट्रेसन फर्म फैगोन। बे रेजिस्ट्रेसन फर्म फैनाय लोगो लोगोनो बेखौ फिलआप खालामनांगोन आरो जोङो फैगौ 6 जुनाव जोंनि लास्ट डेट जागोन एप्लाइनि, आरो लोगोसेनो 8 जुनाव जोंनि एग्जाम जागोन। एग्जाम सेन्टारा जोंना तामुलपुर हायार सेकेन्डारि। दा बेखायनो बेनि गेजेरजों आङो जाय नाम्बार बे नाम्बारखौ बुंनानै होनो नागिरदों। कन्टेक्ट नाम्बार बे जाहैबाय 7099078514। बे नाम्बाराव वाट्सएपाव हाइ हरोब्लानो बे साफ्रोमनिबो वाट्सएपाव मोनसे जोंना जि एप्लाइ फर्म बे एप्लाइ फर्माव फैगोन। दा बेखायनो बयखौबो आङो अनलाइन खालामनो थाखाय खावलायदों आरो टटेलि मेरिट बेसिसाव जों बे साबा फरायसाफोरखौ सायख'गोन आरो सायख'नानै गुवाहाटीयाव बेखौ दैथायहरनायनि बेबस्था खालामगोन। जोंनि कचिं, बे कचिंआ जोंना 11 मान्थ जागोन। जोङो 11 मान्थआव कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट आंनिफ्राय जों बेखौ हरनाय जागोन। बेखायनो स्टाडि मेटारियेल्सनिफ्राय लानानै जानायसिम हस्टेलसिम गासैखौबो जोङो बेवहाय प्रभाइड खालामनाय जागोन। खिन्थु पकेट मानिनि बेवहाय प्रभाइड खालामनाय जानाय नङा। दा सोलोंथाइ नांगौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ जोङो प्रभाइड खालामनो थाखाय खालामनानै जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्राय फैबाय थानाय समाव जाहाथे गोबां एमबिबिएस कर्सआव जाहाथे सिट मोननो हायो बेनि थाखाय मोनसे नैबे आंनि नाजानाय। जोङो एपिएससि सुपार 5 खालामदोंमोन, जेराव साबा फरायसाफोरखौ जोङो फोरोंदों। बेनिनो साथामा मेन्स एग्जाम जिरायदों। बेनिनो सासे फरायसाया थांनायाव एपिएससि एलाइड सार्भिसाव साख्रि मावगासिनो दङ। नेक्स्ट इयाराव जों सुपार 10 होदोंमोन। दा सुपार 10नि फरायसाफ्रा कचिं फोजोबनानै फैबाय आरो बे फरायसाफ्रा दिनै स्टाडि खालामगासिनो दङ। नाथाय दिनै मेडिकेलनि इन्ट्रेस्टआ जोंनि समस्तियाव बांसिनखौ जों नुनानै दा बेखायनो मेडिकेल लाइनाव जोंनिफ्राय साबा फरायसाफोरखौ एबार फोरोंनो थाखाय राहा लादों। आरो एभ्रि इयार नैबे बोसोरल' नङा, फैगोन बोसोरावबो बा एभ्रि इयाराव जोङो साबा साबायै जोङो तामुलपुर समस्तिनिफ्राय आंनिफ्राय मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय क्वालिफाइ जानो हानाय बायदि फ्रि कचिं होनायनि थाखाय बेबस्था खालामगोन।